प्रयोजन दं माने बिसोरो माब्रैहाय माने अरिजिनेल फर्माव दं जोंथ' एसे सोलायाखै होनबा दा माबा माबि ड्रेस पार्टि दख'नाफ्रा मा दख'ना फैयो जोंना नङा होमबा बिसोर खिन्थु दाबो गावसिनि अरिजिनेल जानाय लोंनायाबो बे गावसिनि अरिजिनेल दंथारो दस्राखौ सुखुवा बिसोरो खहाबा बेफोरखौ बिसोरनिफ्राय जोङो सोलोंनांगौ दं दा बेनो थेवबो जों माबा मोनसे बे जायगायाव जोंनि प्रति मोनसे मोजां साननाय दं मा दं जों आरम्भ खालामलांनो हायो बेफ्राव आरो हयथ' भाग्यआ सौग्रावोबा माबा मोनसे मोजां जिनिस बा आबिष्कार जाहैनो हागौ जोंनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय गतिके नायनायनि आङो लोगो मोनलायदों नालाय मानसिफोरजों माथो दं प्रिथिबियाव माबा मोनसे खालामलांनि गतिके आं बेयाव नाजादों मारै हायो क्ल'ज आंजों बहुद फ्रेन्डशिप हयथ' आफा बोराइ बाथौनि बोर जेरै जिखि देशआव थाङा आंहा न'खर बायदि मोनसे सोमोन्दो जाहैबाय माखासे मानसिफोरजों बिसोरो गासैखौबो सहाय होनो आवगायो बे लाइनजों आङो भाबा जुदि हायोब्ला बांलादेशआवनो जा त्रिपुरायावनो जा भाबानो जा बेफोरखौ रायज्लायगासिनो दं खालामगासिनो दं खिन्थु जोंहा माखासे बहुद जिनिसफोर दङ दा जों बे बाथौनिखौ जों हागौमानि बहुदखौ इंलिसाव दा ट्रेन्सलेट खालामनांगौनि जोंहा प्रयोजन दं बहुद लिटारेचार नागिरो मानसिफ्रा बेफोर बुस्थुफोर बेखौ जों उनाव दस्रा दिनाव सावरायनांगोन आरो आं सेमिनारखौबो खावलायबाय थादों हायोब्ला 20 जन एक्सपार्ट मानसिफोरनि गेजेरावल' रायलायो इसिबां बयखौबो लानानै रायलायबाय थानो नाङा फाइनेल जायै जिनिसफ्रा बिथर्कफ्रा बायहेरायाव ओंखारलाबायोब्ला जों सिबियारिफ्रा एसे दुरबल मोनो नङा होमबा उमुगा होनदों उमुगासो कारेक्ट उमुगा होनदों उमुगा कारेक्ट उमुगा होनदों नैबेबायदियासो थिग जागोन नैबे जानाय नङा बेफोर पाब्लिकआव खोनायोब्ला एसे बोरैबा मोनसे गिनाय फैयो ओंखायनो जाहाथे एक्सपार्टनि गेजेरावल' सेमिनारा जायो बाखि फल'वार्सफ्रा जेखौ बोसोन होगोन बेखौनो खालामगोन फल'वार्सफ्रा जोंनि बर' रायजो राजा जोंनि बाथौ धोरोमारिया जोंनि बाथौ गौथुमा जिखौ थोनगोन डिसिसन लानानै बेखौनो मावखागोन गतिके गोरोंनि गेजेराव जोंहा हागौमानि दा जानांसिगौ आरो बेखौ जों खामानि मावलांबाय थाब्लानो जाबाय जों फल' खालामलांबाय थाब्लानो जाबाय आरो गासिबो बेखिनि गोजोन्थों